आंनि नामानो जाबाय निसा औवारि नोंथांमोना आंखौ नुबाय थाखायो आरो बिनि नामानो जाबाय बिनास्रि बसुमतारी दाख्लै जांख्रा हाननाया बावबाय नामा खुलुमबाय दाख्लै जांख्रा हाननाया बावबाय नामा जों दायो मोनसे खेला गेलेनो नागिरदों बे खेलायानो जाबाय खोनादो हाय गाइस जोङो दायो आब'मोननि बर'नि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसेबाव नुजाफैबावबाय जोङो दायो मोनसे खेला गेलेनो नागिरदों बे खेलखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ मानोबा ओरै बुनाय गेलेनो नागिरदों आरोना जोङो दा आब'मोननि बर'नि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव हे गाइस आं मनि बर' इउटुब चेनेल आंनि बे चेनेलाव बयखौबो खनसे बरायहरनाय थाबावबाय फैलायबाय दिनै मनि बर'आनो गोदान भिडिअ लानानै नायलांबाय थादोलाय जोबजासिम मोजां मोनोबा ना मा होनो ओंखाम संग्रायावसो दङ नै अबस्था ओंखाम संनायखौ नोंथांमोननो एसे देखायनो होननानै भिडिअ बानायदों आङो सबाय ओंख्रि संदों हांसो बुथारदों ओमफ्राय अमा बिबु लाबोदों आरो फेमिलि पार्टि जानो नागिरदों न'नि गासिबो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै बानायनाय जाबाय भिडिअ बानायनो बिराद बाग्रा जाबाय आङो गरमजोंनो खामानियाव सोलाबाखै नालाय नै न' लिरनानै आखायानो बजोबनानै दङ ओंखाम संग्रा लिरनानै इन्जुर लिरनानै बाजैया बाथोन देगासिनो हाथाइसालि बायदि खालामना लाजोबखाबाय दाखोरा बानलु देदों ओमफ्राय नै इथिं मादैया सबाय ओंख्रि संदों उफ गोसोम जेबोखौनो होला ओमफ्राय नैया ओमफ्राय नै इथिंजाय माबादों मा होनोमोनलाय बियो अमा बिबु भान्दार अमा मासेनि लाबोदों आरो दहायो लायदोंना माबा 200 थाखा ना माबा ना गोसा हांसो बेदराबो नैयो हांसो बेदर बुथारनायफोरखौ देखायासै आं दहाय न' लिरदोंमोन ना नुफैयासै बुथारनायखौ नोंथां पियासखौ हो आं भाजि एवनो नागिरदों भाजि बानलुखौबो एसे होजागोन खोमा ना आरे हा दाहाय हाबावगोन आरे दे बेखौ एसे एरगोरलाय होदो बानलुआ बेदरखौबो होनानै होखादो नोङो हाइजें माबा मा होनोमोनलाय मस्लाबो होदों ओमफ्राय सामब्राम बानलु आरे अबरा मोदोमजोब्बाय होदो बांद्राय खामबाथाय माबायसो हालदै होखागोन होखाया दा बेदराव होगोन होदो माबाया बेदरानो अमा बिबुआ फिसासो खेफाफासो ओंखायनोथ' होनखांबाय आं एफा फिसानिखौ लाबोदों होननानै खमायबो नुबा 200 खायानो 250 मायाव इसोरो मेरमफोराव लायदों ए माबाया आयंआहाय सोरनावबा बिनानै होदों होदो संख्रि नै लोगोफोर हांसो बेदरखौ जोंहानावसो एवफैबाय आङो बिसिनाव अरदाबानो मोननैल' नालाय मोनसे सबाय ओंख्रि संदों ओमफ्राय मोनसे बिबु भाजि एवदों ओंखायनो हांसो बेदरखौ न'आवनो एवफैबाय दहायसो लिरदोंमोन आङो रानाखैनो नै हांसो बेदरा जेबो होदेरनाय नङा खोमा हांसो गोजा एवगोन गामलासो जाखादों लोगोफोर आं हांसो बेदर एवनो नागिरबाय पियास होबाय बानलु होबाय बेदरखौ होनोसै
गोथावबो जागोन जाया मिथिया संख्रि नांखाबना होनसै आरो आङो आंना हांसो बेदरा गोदौगासिनो दै होबाय आङो एसे रानबावबानो जासिगोन आरो दा मोजां गोदौदों गोथाव मोदोमखाबाय मा जादों लोगोफोर जि दावरावखाय मानसिफोरा जाबाय हांसो बेदरा मोनबाय नै आंना एसे लांनो फैबाय दसे हरलाय जानो नायनो साखिनोसै खुरै हरदो दरसेल' एफा बुरजा नङा जादो आं जाया एफा बुरजा आं दरसेल' जागोन जालाय ini आथिङा फैबाय माथो दे नों आंखौ माबानोसै नायलाय जि अयनायखा गोथाव जाबायथ' संख्रि नांबाय संख्रिबो नांबायथ' जाबाय दे बारा गोबाबबा जाया नोंसोरो बैखौबो आं मोदोमखौ जानो जादों र' आंसो संदों दे खोन्था सबाइ ओंख्रि आं संखायाखैना हांसो बेदरखौ सोंदों आङो खोन्था मोजां जादों गोथाव जादोंना आयं माबाया दालिया एसे बिजल जाद्राय जादों आयं गोजा इसोरो बेबो आयं फिफा गिदिर उदै गेन्द्रा अमा बेफारि अमा जाग्राखायनो अमा उदैया अमा बायदिखायनो दाउ सिखावबो दाउ फानो नालाय ओंखायनो दाउ सिखाव नाम दोनदों आङो ओइलाय बेबो आबौ ओमफ्राय बै आयं आमलायगुरिनि आबौ इयो नै इसोर सानैया आदा गामिनि ओइ बिसोरखौ देखायनानै फैसा खामायबाय थायो बियो खामायदोंलै फिसाफ्रा देलाय दसे सालाय माबायदि जादों बे बिखा दा बिदि खोनागिरा सबाइ ओंख्रिजों बिराद गोथाव जादों सबाइ ओंख्रियावथ' बेदर होआखैना निरामिसबाबो बिराद गोथाव जादों नागिरा एकदमबारे जोंना आफि संनाय ना बिराद गोथाव जादों हांसो बेदर हांसोआ इउटिउबार मनि बरिया संदों बिराद गोथाव जानोसैना माबा गैला इयावनो जादों नै सोर सानैया ओंखाम जायाखै जानो हाला नै बेदरसो जादों ओंखाम जानो थिनबाबो जाला बेबो ओंखाम जालानो ट्रेक्टर ड्राइभार दादैबो आदाबो बियो थै दादै जाया जायो दादैबो आदाबो ए